दुलाराय मुलुगनाङैनो बर' हारिनि गेजेराव मानव गेदेर रुंसारि ब्रजेन कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय सानखौ थामहिनबा 5 डिसेम्बरखौ थांनाय 5 बोसोरनिफ्राय जोङो दिनैसिमहालागै खेबबा खन्थाइ सान हिसाबै फालिबोदों बर' हारिया। बेनि गुबै थांखियानो जादों खन्थाइनि गेजेरजों जेरै ब्रजेन कुमार ब्रह्म बिथां मानव गेदेरा जोंनि बर' हारिखौ सिबिनाय थुनलाइनि फोथाराव बर' हारिया जे मोनसे गोजाम मोनसे हारि बेखौ फोरमान होबोदों आरो बिथाङा सासे गोगोम दैदेनगिरिमोन बा खन्थाइगिरिमोन बा सुंद' सल'गिरिमोन बा लिरगिरिमोन। बिथांखौ मान बावनायजों लोगोसे गेदेमाफोरखौ मान बावनायनि जा जोंनि सर' बे सर'खौ खालामफिननो जोंहा गोनांथि जाना फैदों हारि दानायनि बेलायाव। मानोना गेरेमसा हारि दानायाव मानव गेदेर ब्रजेन कुमार ब्रह्म बिथांनि बिहोमाया जोबनो गैया। गतिके बेखौ फालिनाया जोंनि दायथ'। नुनो मोना होनब्ला गोरोन्थि जागोन। ओरैनो फकास जायाखै, गोबां दङ। मानोना जोंनि जा गोदान लिरगिरिफोर गोजाम लिरगिरिफोरजों लोगोसे लिरफानायखौ जों गोबां जायगायाव नुनो मोनो। गतिके थुनलाइनि आयदायाव थुनलाइनि फोथारावहाय जोंनि मानसिफ्रा हार्ड कपिखौ फरायनाय बा लेखा फरायनाय सर'आ एसे खम जाबोनायखाय दिनै थुनलाइनि फोथाराव जोंनि मानसिया जे गोहोम दङ बेखौ जों एसे होनो गोब्राब जानानै दिनैनि बे बुब्लियाव जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोङो सिगां बर' थुनलाइनि जि हाबाफारि बेखौ बिथांनि जि 5 डिसेम्बर थैनाय सान बिथांनि फालिनाय लोगो लोगो जोंनि चिरां जिल्लायाव दिनै दान मोनफ्रोमबो ब्रैथि सनिबाराव जोङो खन्थाइ आड्डा हिसाबै सोलिबोबाय थादों आरो बे सोलिबोनायाव दिनै चिरां जिल्लानि जि खन्थाइगिरि लिरगिरि बिथांमोना सुबिदा लानानै आरो सुबिदा मोननानै गोबां खन्थाइगिरि गोबां लिरगिरिया बांसिन सोरजिजादों होननानै बुङोब्ला 5 डिसेम्बर गेदेमा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय साना जोबोद माबा दंथारो ओंथि गोनां। ओंखायनो आं गिबियावनो दिनैनि 5थि जि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ सान फालिनाय बेवहाय आङो गेदेमा सारा सोरगोआव जेरावखि थाया बेखौ आङो जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' राव आरो थुनलाइ आरो हारिमुखौ जाहाथे गोजौआव थानानैबाबो जोंखौ जेब्लायबो मदद होयो बेनि थाखाय आङो खावलायनायसो हरग्रोबाय। दिनैहाय जोङो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा 5थि खेब जाबाय। 5थि खेबाव दिनैहाय सान्तिपुर हाथिसार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा नैबे निजोला इक' टुरिजिम पिकनिक स्पटआव जोङो लानाय जादों आरो बोसोरफ्रामबो जोङो बेबादि हाबाफारिखौ बे अडिट'रियाम सिङाव एबा सोरनिबा न' सिङाव खालामालासिनो जों बेबादि बायजो खुंबाय थानाय जादों। एइबारबो जोङो बेवहाय खुंनाय जादों आरो बे खुंनाय हाबाफारियाव जोङो हाबाफारि हिसाबै फिरफिला दैखांनाय आरो ब्रजेन्द्र कुमारनि जि सावमुं बेवहाय बिबार बावनाय लोगोसे जोंनि थाखानाय जि खन्थाइ आड्डा खन्थाइ फरायनाय सल' फरायनाय आरो बायदि रोखोमनि जि थुनलाइयारि आड्डा थुनलाइजों सोमोन्दो गोनां जेरै हारिमु मोसानाय मुसुरनाय आरो बेवहाय दिनैहाय मोनसे मोजांथार हाबाफारि लादेरनाय जादों बे सान्तिपुरनि हारिमु सिफुं आफादाबो दिनैहाय जोंनो बेवहाय गावनो गोसो जानानै बेवहाय गावसिनि मोसानायखौ जोंनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि थाखायबो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो सोलिबाय थानायाव दहायनो एसे फोरमायखादों जोंनावनो मानव गेदेर DM दङ बिथाङानो जोंखौ जेब्लायबो थुलुंगा होबाय थानानै जोंनि जि बर' राव आरो थुनलाइ आरो हारिमु जौगाखांनायनि जि हाबाफारि बेवहाय जेब्लायबो मदद होबाय थादों दिनैबो मदद होदों। जोङो बेवहाय बोथिसे ओंखामखौ जोङो बेवहाय जालायनानै जोङो सानदों 3 बाजि बा
3 बाजिनि गेजेरावनो जोङो हाबाफारिखौ फोजोबगोन आरो आं खावलायदों दिनैहाय जोंनि बे हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो नोंथांमोननि फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि बे हाबाफारिया जोंनि बुहुमनि गेजेराव गोसारगोन आरो जोंनि आसामनि खना खनला थानाय साफ्रोम बर' सुबुङा जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआदि सासे जोंनि खन्थाइगिरिमोन आरो बिनि मुङाव खन्थाइ सान फालियो आरो मोनफ्रोमबो जिल्लाया फालियो आरो दिनै मिरुआबो फालिदों बेफोरखौ जोंनि चिरां जिल्लाया दिनै फालिदों बेखौ आसामनि गेजेराव आरो जोंनि भारतनि गेजेरावनो दिनै गोसारगोन नोंथांमोननि गेजेरजों गोसारगोन मिजिंथिबाय गोसारगोन मिजिंथिबाय सारा नुनो मोनदों बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय ओमफ्राय जोङो खुंबाय थानाय नोंथांमोना सोरनिफ्रायबा एसेसो हेफाजाबफोर मोनदों नामा? जोङो बेखौ बर' थुनलाइ आफादा मालाबाबो थुबिलजों हाबाफारि लाफेरखायाखै आरो थुबिलबो गैखाया जि जायगायाव खुङो जोङो बे हाबाफारिखौ गुदि बर' थुनलाइ आफादनो बिबान हरो देग्लाय बाथि बिदिनो जोङो खेबब्रै खुङोबाय एबार जों खेबबा जाबाय बे खेबबायाव जोंना सान्थिफुरनो बिबान हरनाय जादों सान्थिफुरा बेखौ एकदम गोसो होथाबनानै बे हाबाफारिखौ दिनैहाय मावफुंदों आरो बिदिनो फैगौ बोसोरावबो जोङो बबेबा मोनसे गुदि बर' थुनलाइ आफादनो बिबान हरगोन आरो बिदिनो जोंनि हाबाफारिया सोलिलांबाय थागोन जेब्लासिम बर' माहारिया थांनानै थायो अब्लासिम बे हाबाफारियाबो थालांबाय थागोन। जों नुनो मोनो थुनलाइनि फोथाराव दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा गोबां खम नुनो मोनो बाहागो लानायखौ जिहेतु गेदेमा जोंनि ब्रजेन्द्र कुमारनिखौ मख'नानै गोबां गेदेमाफ्रा माने रुंसारि जानानै मुंख्लं बिनि थाखायनो जे खन्थाइ आड्डाखौ जोङो लाबोबाय थादों जाहाथे जोंनि लाइमोन लिरगिरिफोर आरो लाइमोन थुनलाइगिरिफोर बिथांमोना जाहाथे बेहाय बाहागो लानानै सासे मोजां थुनलाइगिरि जानाय बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो दानफ्रोमबोनि जि सनिबार ब्रैथि सनिबार बेवहाय जोङो बबेबा कलेजाव बबेबा हाइ स्कुलाव एखमबा बेबायदिनो फोथाराव जोङो जाहाथे कलेजनि गथ'फ्राबो कलेजाव फरायनाय गथ'फ्रा बाहागो लानानै जे थुनलाइ सोरजिनायावदि बिथांमोनहाबो गोबां दायित्व दङ गोबां बिबान दङ आरो जिहेतु जोंनि थुनलाइखौ इयुनाव गेवसार होगोना जाहैबाय जोंनिनो इयुननि जोंनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौनो जोङो भरसा खालामगोन आरो लाइमोनफ्रासो बेखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामगोन बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो कलेजावबो लायो आरो जों लेंहरोबो दिनैबो लेंहरदोंमोन मोनफ्रोमबो कलेजनिफ्रायबो लेंहरदोंमोन नाथाय जोङो एसे गेसें नुदों बिथांमोना मानो बाहागो लानो बायो जों मिथिया जोङो मिथिगौ बियो थारमाने थुनलाइगिरि होनबा आरो थुनलाइनि बाथ्रा बुङोबा जोंनि माबाफ्रानो गेदेमाफ्रानो एसे माबा आन्दायनानै थानो नागिरो बहाय थांबा फरायनांगोन बाव थांबा माबा थुनलाइनि बाथ्रा बुंनांगोन नैबेबायदि जोंनाव एसे माबा गिनाय माबा मोननाय थायो थारमाने बाव थांबानो गावनि माबा मान सन्मानखौ बायगोन नामा बेबायदिबो साननाय दं आरो खिन्थु जोङो लुबैया ना होमबा फंसे फंनै बुंनायानो बिथांमोननि जि फंसे फंनै बुंनाय बेनो जोंनि थाखाय बिराद माबा थुलुंगा होनाय बे थुलुंगाखौसो जोङो मोननो लुबैनानै जोङो गेदेमाफोरखौबो लेंहरो जाहाथे जोङो थुलुंगा मोनो नाथाय गेदेमाफ्राबो जोंना ओरैबायदि दङ जाहैबाय जे बाव थांबा आङो बोरै खन्थाइ फरायहैनो आंखौथ' थोनथारगोन आरो गावखौनो जेनेबा फरायनो हायाबा गावखौनो मान सन्मान गैयि मोनगोन नामा बेफोरबायदि साननायावबो हयथ' फैया खोमा बेबायदि जों सानना लायो खिन्थु जों लेंहरो दिनैबो MP सानैखौबो लेंहरदों MLA गोदानखौबो लेंहरदों आरो जोंना नै फेरेंगा साराथ' बेखौ सासे माबा लिरगिरि खन्थाइगिरि थुनलाइगिरिखा बे हिसाबै बियो जेब्लायबो बाहागो लादों आरो जोंखौ एकदम ओरैबायदि मदद होयो रांखावरिजोंबो जेब्लायबो मदद होबाय थायो खारन बियो थुनलाइखौ जोबोद मोजां मोनथारो आरो थुनलाइ गैयाबानो जिहेतु बर'आनो गैखाया नालाय बर' हारियानो दिनैहाय थांनाया आरो बर' हारिखौ दिनै गोजौ माबायाव जांख्लायाव दैखांनायानो थुनलाइयासो बेखौ साराबो जोबोद मोजां बुजिगौ आरो बेखायनो बियो जेब्लायबो बाहागो लायो आरो दा आङो खावलायनोसो लुबैदों जे सोंनाय बादियैनो बेबादि जोंनि खन्थाइ आड्डायाव जेब्ला जों कलेजफोराव लायो जाहाथे मोनफ्रोमबो कलेजा जोंनि कलेजनि बिबानगिरिफ्रा कलेजनि GSफ्रा जायफोर कलेजावबो थायो ना होमबा जोबोद लिरगिरिफोर थायो गथ'फोर बेखौ कलेजनि GSफ्रा एसे दायित्व लानानै साजि हरोबा बे माबायाव खन्थाइ आड्डायाव हयथ' गोबां आरो खन्थाइगिरि आरो गोबां लिरगिरिफ्रा जोंनि चिराङाव आरो जोनोम जाबावगोन बेखौ मिजिंथि जायो आरो थेंक इउ